Mama. मा? नैबे दलं जिङाव इयाव मा दं? दै दङ दै। भागिन खाथियाव थांनाङा गोग्लैगोन। फै फै। बे दैया अबाव थांगोन मामा? बे दैया दुब्लियाव सहैजोबगोन। मामा, बेनिफ्राय बे दैया जोंहानावबो थांगोन नामा? बैयाव जोंहानि दुब्लियाव? औ थांनोबो हानाय बांद्राय अखा हाबोला। मामा नों जोंहानाव थांगोन ना? औ भागिन थांगोन। होमबालाय न'आव थांसै आङो न'आव थांसै। थांगोन र' उनाव थांगोन। साननैसो थाबाव दै। आं थाला। आं साननैसो थाला। आं हारसिंबाबो थांखागोन। आंना स्कुल दङ। स्कुलाव थांगोन आङो। ए नंगौ दे थांगोन दे। नै बेयावसो दंफैयो बिसोरो। आदा, ओइ आदा। मादै मामे। औ राजा नों बेयावसो दंफैयो। आया नागिरबाय दं नोंखौ। ए मा जाखौ लिंहरबाय? आदा गुमै फैदों गुमै। हा सोर गुमै? रादाय गुमैया फैदों। मा? अबेनिफ्राय सफैखो बिलाय? फैदों बेबायदिनो जोंबो मिन्थिस्लाबाखै हरखाबनो फैदों। बिनिफ्राय माबायदि फैगौनो? आसरित मोनबायलै आङो। एसेबां बोसोरनि उनाव दिनैसो माबायदि मोनफैगौ बिलाय? जोंबो मिन्थिया मोजाङै मा जानाय मा मानाय। थौदो लिंहरबाय। बिनिफ्राय मा हारसिं फैदों नामा? औ हारसिं दं। आब' सुदेमा गाबगासिनो। बेनिफ्राय गुमैया खुथालखौ नायनो थौ लांसै माबारै। ए दे जायखिजाया फैबायथ' मानसिया गोबोरैबाबो। मादै थांसै। औ थांसै फै। नोंबो फैदो आदा। औ थौनाय। बिमा, बिजामादैया थांबाय नामा? थाङाखै बिफा, जिरायनानै दङ। अ, बिनिफ्राय सुदेमायालाय अबावथो? सानैजोंलाय मोजाङै रायज्लायबायना रायज्लायाखै? दसे रायज्लायदोंमोन माथो। बिमा, सानैखौबो एसे मोजाङै बुजायनानै हर। औ बिफा। बेनिफ्राय आबौखौलाय नुबायना नुवाखै? गैया, बिखौ नै बिमाय मोननाव लाना थांदों बिमाया। ए, लायदो गथ'खौ माबारै बिफाखौ लोगो मोनगोन। औ फामेया लायनो थांदों। बिफायाथ' बिजामादैखौबो नुवाखैयानो लोगो मोनाखै। र' आं लिंनानै लाबोनि खेबसे। रायज्लायबानो जाबाय एसे। अ, थांनाय लिंनानै लाबोनाय। बिजामादैखौ हाबा जानायनिफ्राय नुवाखै। थां, लिंनानै लायथां। र' बिफा लिंना लायनि। आयं ओइ मा नै आं गलियावसो। फैनाय र' नों फनाव रायज्लायदो होननाया नै आं फैसा सोबाय। ए र' ए फैसा सोबाय नोङो? औ। आदा रादायालाय अबाव थांखौ? आं दहाय नुनाय बायदि मोनदोंमोन माथो। गैया, नोमबाजैखौ लायनो थांदों। ए, होनब्लालाय फन थुनांगोन ना थुनांला? रायज्लायगोन ना रायज्लायला? रायज्लायगोन र' दे थुनाय नाम्बारखौ थुनाय। र' होनब्लालाय दे हरनाय बिहामजोजों रायज्लायनि मा जाखोथाय। र' बिहामजोआबा मा बुङो? फैया होननानैसो साननाय दं नामाथाय। गोसोफोरखौसो गिनाय मोनसोबाय आङो। खेबसे फन खालायनानै लिंहरथारसै आङो। औ नांदों आयं। देनाय आंखौ रायज्लायगोन होननानै खिन्थादे नोमबाजैनो। हेलौ। औ हेलौ। फामेना? औ, देलाया बुंदों नामा? अ आङो। नो रायज्लाय हर। अ हेलौ बिहामजो। औ फामे बाजै नङा। हो? अ फामे बिहामजो ना? औ आइखुनजो। फामे नोंसिनि आब'जों रायज्लायगौमोनलै बिहामजोजों। खाथियाव दंना बिहामजोआ? अ आइखुनजो नै आं आब' मोननाव थांगासिनो दङ। लामायावसो दङ मोनहैथ'वाखै। ए, बेसे गोजान दंबावो? दंबावो एसे 5 मिनिटसो लागोन। ए, रायज्लायगौमोन आङो। आं सहैबोला फन खालायगोन दे। ए, रायज्लायनो मोननायबालाय हामगौमोन। बेनिफ्राय बिहामजो
नोंसा गुमिया सफैबायना? औ गुमि रादाया सफैबाय। ए नोंसिनि आब'आ मायबा होनदों नामा? मोजाङै दंना सानैबो रायज्लायदोंना? आं मिन्थिथ'वाखै र' दा मोजाङै थांब्लासो। ए दे होनब्लालाय बिहामजो उन्दै मोनहैब्लाथाय फन खालाय दे, आं बिहामजोजों खेबसे रायज्लायगौमोन। औ दे आं सहैब्लाथाय खालायना होगोन दे आब'खौ। औ दे बिहामजो होनब्लालाय दोनथ'नोसै। औ दे। मा जाखो बाजैया गैयानो? गैया नों बाजैया खाथियाव गैयानो, दाहाय खालायगोन होननानै बुंदों। बिराद सानफ्लांबाय थाबाय आं बिहामजोबा मा खालायगोन, फैगोन ना फैया होननानै। फैगोन दे बाजैया, बेखौनोथ' फैनायबा हामगौमोन। हनै आबौ राजायाबो सफैबाय खोमा, बिमाखौ नागिरफैदों। हो? राजाया सफैबाय? माबायदि आंनि फिसाया अबाव आयै? आंनि फिसाया अबाव? आबै आया अबाव? आया बे गथ'आ? आबै आयालाय? आबौ र' थांगोन र' आइजों थांगोन। बिजामादै नै बेनो राजाया नोंसानिया। बे राजाखौथ' आङो मैयासो लोगो मोनदोंमोन। बे आंनि फिसाजो बियो। औ बिजामादै, नोंसोर सानैनि अननायनि नेरसोना बेनो, नोंसानि फिसाज्लाया, नोंनि गथ'आ बेनो। आबा दादै नोङो? दादै नङा आबा, आं नोंनि बाबासो आङो। मा? आं नोंनि बिफा। नों आंनि फै आबा, आंनि फिसाया सना जिउ। आबा आंखौ निमाहा हो आबा, दिनैसो लोगो मोनबाय आबा, आंखौ निमाहा हो आबा। आबा नोंखौ अननाय होनो हायाखैमोन आं आबा। आं बाबा जायो नोंनि बाबा, आंखौ बाबा होननानै बुं बाबा। बाबा? आंना बाबा गैया। आया थैबाय थैबाय। थैयाखै फिसा, फै आंखौ बाबा होननानै बुं फिसा, आंखौ बाबा होननानै लिं। थैयाखै, नोंसा बाबाया थांनानै दं। आंनिसो। आंखौ निमाहा हो आबा, आंखौ निमाहा हो, गारना थांनायनि आंखौ निमाहा हो आबा। नोङो आंनि बाबासो। औ आबा, आं नोंनि बाबासो आबा। आंखौ बाबा होननानै लिं, आंखौ बाबा होननानै लिं। आबा नोंखौ अराय सम आं आंनि बिखा गेजेराव बजबनानै लाखिगोन आबा। आंनि सना जिउ फिसा, आंनि फिसाया। नों मानो गाबदों बाबा? गाबाखै आबा, मिनिदोंसो आं आबा, गाबाखै। आब' नों मा खालामबाय दं बेयाव? जेबो खालायाखै। आब' थौ माबोरै? गुमिया राजा गुथालखौ लाबोनो नागिरदों। मा? गुथाल? थौ आबा, न'आव थांसै जोंहा। फैदो न'आव थांसै। खबरदार, आंनि फिसाखौ अबाव लांनो नागिरदों नोङो? आंनि राजि गैयालासिनो अबाव लांनो नागिरदों नों? आंनिसो फिसा बियो, नोंनि फिसा नङा बियो। एंगार आखाइफोरा एंगार, नोंनि फिसा नङा बियो, आंनिसो फिसा। सुदेम। फै आबा, सना जिउ, फै, आइजों फै। आयै, बाबा। जेनिबो बाबा नङा बियो, फिसा। नोंनि बाबा नङा बियो, मुङावल' बाबा बियो नोंनि। न'आव थांनो नागिरदों बाबाया, नोंबो थांसै, नोंबोथ'। थांगोन आबा जिउ, न'आव थांगोन जोंहा। आइदो थांगोन ना? जों सानैबो थांगोन दे। मानसिया जोनोम होबाल' बिफा जाया,
बिफानि मुंखौ मुङावल' लाबोला जाया बिफानि बिबानखौ सुफुंनोबो रोंनांगोन सायावनो बिफा मुं लानानै साननैसोनि थाखाय ओरैनो देखायफ्लानानै दसे समनि थाखाय बिफा होननानै अननाय होबानो जाया मिथिबाय फै आबा फै आंनि फिसाखौ आंनि अनगायै आंनि राजि गैयालाबासिनो रावबो लानो हाया मिथिबाय आंनि फिसा बियो नोंनि नङा आंनि फिसा आंजों फैफादोंमोन आरो आंजों थांफागोन नोंहा जेराव थां आइ मानो बेफोरखौ होनबाय थाखो नोङो थां जयैनो थांदो साथाबो मानो नांज्लायलायबाय थाखो आयै आं दहायबो बुंखादोंमोन बे मानसिजों आं थांफाया होननानै आथिं दङ आखाइ दङ आंहा गावनो थांगोन बे मानसिनि आंनि जेबो गोनांथि गैया सुदेम बियो आंनिबो फिसा जायो नोंनिल' नङा आरो बेखौ आं न'आवसो लांनो नागिरदों गुबुन जायगायावथ' लांनो नागिराखै बे फंसे बाथ्राखौ बुंनो लाजियाखै नामा नोङो मा खुगाजों बुंखो बे बाथ्राखौ बुंनायनि सिगां लाजियासै दिनैनो बुंखाबाय आङो आंनि आरो आंनि फिसानि गेजेराव फैनो दा नाजा मिथिबाय बे आंनिल' फिसा नोंनि नंखाया बे बाथ्राखौ गोसोआव लाखि नोङो आबा सना न'आव थांनो ना बाबाजों न'आव थांगोन आबा थाङा होनदोंना आइजों थांगोन फै नों मानो थांफाया आंजों सुदेम बुंनाय नों मानो थांफाया आंजों नोंनि बेबायदि आखलनि थाखाय आंनि गथ'आसो खर' गाज्रि जागोन सोरनि आखला माबायदि बयबो मिथिगौ बेखौ नों बुंनो लागा दरखार गैया आंनि फिसाखौ नोंसो खर' गाज्रि खालायगोन आं खालाया मिथिबाय नोंनि आखलासो गाज्रि थाल फै बाबाजों थांगोन फै होननानै बुंदोंना थौ मुसिखौ थौ बाबाजों थांगोन न'आव बुंदोंना नोंसि थाखाय गथ'आ सिखाबबाय दा बाबाजों थांगोन थाङा होननानै बुंदोंना गुथाल मानो बाथ्रा मानिया नोङो थौ बाबाजोंसो थांगोन गथ'खौ सोगाबनानै मोजां मोनबाय नोङो गावनि अख्रानि थाखाय फै होनदों माबोरै फै आंनि गथ'आ गाबो मिनियो बेजों नोंहा जेबो लोब्बा गैया मिथिबाय गावबा गाव खामानि मावबाय था